अब समझ नहीं आंनि आता कहाँ आबादथिलिफोर जाना है। एसे देखायनोसै नोंथांमोननो जोंनि आबादथिलिफोरा एक तरफ माबायदि जानानै दं खामोश आरोना जिंदगी है नोंथांमोननो रानस्राव आबादथिलिनि बागै और नोंथांमोननो दूसरी तरफ भिडिअ लाबोसिगोन आरोना दिनै मतलबी नोंथांमोना जमाना आंजों है। लोगोसे नायलांबाय थादो लेट्स गो स' बे बोसोराव मा मोननांगोन आरोना बोथोरनिसो दाय ना बले बिफां लाइफां खम जानायनि जाउनावसो अखाफ्रा मिथिंगानि खम जानायनि जाउनावसो अखाफ्रा हायासै नामा बुजिनानै मोनला दा एबार बोसोराव अखायानो गैया आरोना लोगोफोर माइफ्रानो रानस्रावजोबनाय एखे हाफ्रानो गावहराजोबनायसै आरोना लोगोफोर अखा गैया अब्लाबो माइखौथ' गायखानांगोन नङा होमबा अखा गैयाबो गायनानै दोनदोंमोन नै दैयानो सोबनोनो थोआ आरोना दै होबाबो आरो बेसे थाव सोनानै बेसे दै सोनो दैमानिफ्राय बिदि जायोना दंग' थाबा मालाय बिदि जायो आरोना लोगोफोर खाथियाव जेनिबो दै हाबग्रा लामा गैया आरोना बेयाव अखा हाबाल'सो अखाजोंसो गायग्रा आरोना बे दुब्लियाहाय ओमफ्राय अखानि थाखायनो उनागोल गायनांदों माइखौबो ओमफ्राय नै दा खोथियाफोरखौ फुनानै खोथिया थिलियावनो गायनांगौ हाखु दाखु गायनांदों इमारजेन्सि सानसेयाव फुनाय सानसेयावनो गायनाय ओमफ्राय बिदिनो एसे अखा हालायबाय गायलायबाय अखा हानायजों खावसेल' गायग्रोनो मोन्दों आरोना लोगोफोर ओरैजायनिखौल' ओमफ्राय बे सोमखांग्रोनायखौल' गायनो मोन्दों ओमफ्राय दै सोबाबो नोङो बेसे थाव खरसा खालामनानै सोनो बिदि जायो आरोना नै लोगोफोर ओमफ्राय बिथिंथ' माइया जाबायमोन ओमफ्राय दै नांगौमोन आरोना दैयानो गैया आरोना ओमफ्राय नै ओरैथ' गोरान आबादसो आरोना बे गोरान आबादखौ नायोब्लानो बिखा खामो आरोना लोगोफोर बोथोरनिसो दाय जायाखै ना बले मानि थाखाय अखा हायाखै बेखौथ' बुंनो हाला जाहैबाय बेथ' भगबाननिसो खोथा जाहैबाय नै रानस्रावजोब्बाय आबादफ्रानो नोंथांमोना नैबे दुखु गोनां भिडिअखौ नुनानै दुखु गोनां भिडिअखौ शेयार खालामनानै गोसोआव जेबो दुखु मोननायखौ फोरमायबाय गोजोन्थों बराजों लोगो मोनगोन आरो भिडिअखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लाइक खालामगोन शेयार खालामगोन गोजोन्थों बेखौ जय बरानि जय आबादारिफोरा भुगिनांदों माइनि रानस्रावनायजों गायबा मालाय मा जानो होननानै आबादारिफ्रा भुगिनांदों बेयावनो गायनो मोन्दों बेयावनो गायनो मोनाखै बिदि जानो हादों नोंथाङाबो नैबे भिडिअखौ नुयोब्ला आबादारिफोरा आबाद मावनानै थांनानै थानायनि लामायाव जोबोद खस्थ' भुगिनांदों खोथियाफोर फुनायाव गोरा जादों खोथियाफ्रा रानलांदों बेयावनो गायनो मोन्दों बेयावनो गायनो मोनाखै आबादारिफोरखौ जोबोद खस्थ' आरो भुगि होबाय बे बोसोरनि बोथोर अखाया रानग्लिं होबाय लोगोफोर उफाय गैया खोथियाफोरखौबो फेसेवनो गोनां जानानै फैबाय लोगोफोर गोरान खेथि जानानै फैबाय खोथियाफोरखौ सेवलाजोब्बाय नै अखाय गैया दैफ्रानो गैया गोरान आबाद गोरान खेथि जानानै होबाय